हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबाय दे ओमफ्राय आं दिनै एसे गोजानावसो थांनो नागिरदों गुवाहाटीयाव थांनो नागिरदों लोगोफोर मोनसे खामानिनि थाखाय थांनो नागिरदों आरो आं दानो खोन्थाथ'ला नोंथांमोनहा नायग्रोलांबाय थाबानो जाबाय आं दा खोन्थागोन आरो मानि थाखाय थांनो नागिरदों बिराद गोनां माबा मोनसे खामानिनि थाखाय थांनो ओंखारदों आरो जों ज'नो बिनि बिफाबो गेन्द्राबो ओमफ्राय मामि आं ओमफ्राय आंनि बिबोनां आरो आंनि बिबोनां सासे हिन्जाव दङ आरो बिखुनजो जानाय दङ आरो जोङो गासै साबा सयजन जालांगोन आरो ओमफ्राय थांसै लोगोफोर ओंखारबायानो जोङो नै रेडि जाबाय नामा थांसै होनदो थांसै जोङो लोगोफोर दे नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आरो अननानै जोबजासे नाय भिडिअखौनो गुवाहाटीयाव थांसै जोङो बेरायहैनोसै ना ओंखारबाय दा रेडि जाखाबाय नै गारिया फैबाय थांसै न'आ नै जोंना ओंखारबाय ओरैनो गुवाहाटी आइ एम गोइं गुवाहाटी मा गाखोगोरलाबायनांगौ थ'दो आंहा नै चलो बिस्कुट मा बाबा होननानै नै आबैमोना थाथ'दो होनदों बाय बाय होनदों बाय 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 आपेल लाबोदे नैलै मानसिफ्रा जा थोन जाबाय मथु मथु गोजागानै नै आइयाबो जा मथु बोरायखौ गेजेराव दोनबायलै मा गेजेराव गाखोनो हाया आङो आरो नै बिहाबो मथु थुथार खालि सालायग्रायाल' हामख्रें आस्राबारियाव दङ दा थांसै आरो बिसोरखौ नेथ'दोंमोन ना ओमफ्राय दा ज' जाबाय नालाय थांनोसै आरो दसे थाथ'दों नै गारिया मेंदोंनो लामा गोजान थांनांगौनि खोथा नालाय गारि ड्राइभारा नै गारि हारसिं खारगोन ना माखो नै नलबारि मोनफैबाय नै ओमफ्राय साहा लोंनो नागिरदों लोगोफोर दसेनो मारैबा मोनलायलायबायना एथ' गोजान लामा गाखोबोनायसो नालाय ओमफ्राय दा साहा लोंसै आरो बेयावनो लोंगोन जोङो साहा लोंसै जुथासा होमबालाय कफिखौ बिहरनोसै कफि दे तिनटा आरो मिस्टि दे कफिया एसे आलदा कफि तिनटा मिस्टि 6टा कफि लोंनोसै आङो थांनोनो फैनोनो मा जाबाय थाखानाय आरो फैया आङो हा मिस्टिया बोरै जायाबा हा औ ओरै दङ बैयाव मिस्टि जादों जादों मा जादों गोथाव खेबनो रोङाहाय बाजै भिडिअ खेबनो रोंगौआनो जेबो जाला माने टाइम लागोन ना ओंखायनो ओरैनो मिस्टि ओमफ्राय कफि लोंसै आरो जोङो खथा एरिफ्राथ' एसे टाइम लायोना टाइमनि खोथा गोथाव मोजांद्रायना कफि लाबोबाय नै कफि लोंसै दा आंबो लोंनो दाना
बे मोजां नङा साबा बेखौ संख्रि गोनांसो औ लोंनो बेसो लोंनो काप फिसासो आरो एकटा काप बेथ' गोथाव खबसे गोथाव लोगो लासिनो दे ओंखार लाबाय दा जानो मामि बेखौ लायो दा मा बेखौ लायो बेखौ लायो बेखौ लायाखै दां बेखौ मोनासै दां बेसे फैदो मा थांसै थांनोसै साहा लोंखांबाय नै गारियाव गाखोफिनसैलाय जोङो फैदो मेथाइया बुरजा लाखाबाय बेहा आं बैथिंसो गाखोनोसै बारा गोजान गैला मोनसै Amingaw मोनबाय आमिनगाव खालायो खालाय थानाङा बायदि मोजांखा थालांसैसो आङो गुवाहाटियाव नै लामाया लोगोफोर आं नोंथांमोनथ' खोन्थायाखैना गुवाहाटियाव मानि थाखाय फैदों ओमफ्राय आं दा खोन्थानोसै आरो आङो माने बिबोनाङा जोंना माने साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार मोनगोन नालाय दिनै बेखौनो गुवाहाटियाव लायनो जों थांगासिनो आरो दिनै रानगोन होननायखाय ओमफ्राय दा नै जों लामायाव दं आरो लामाखौ नोंथांमोननो खोन्थाबाय आरो शेयार खालामबाय ओरैनो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा बेनोसै आरो बेखौनो लायनो होननानै जोङो जयै थांगासिनो आरो